हेलौ आदा मा दाबो मोनफैयासै एफा गोबाव जाबाय रायजोफोराबो मोनफैजोब्बाय थाब फैद' आदा नै रायजोफ्रा मोनफैजोब्बाय आधा घन्टाल'सै दे थाब फै आधा घन्टानि गेजेरावनो नोंथां सफैबाय आमथारबायलै दे गासैखौबो रायजोफोर दे आरो ओरैजायबो दे गासैखौबो दे ओइ बिमा हा बोरोथो बिक्रम आरो मोगथाङा आरो फिसाला बोरो ओइ रानिखौ फन हरनो होदोंमोन आं मानो बारलायलांनोसै फैसिगौ खोमा आं खबर लाहैनि र' थांलाय इसे गोख्रै खबर लानाय दे आलासिफ्रा नोंथांमोना जिरायथ' दे गासैखौबो दे बाजै मा जाखो? समायखो नोङो नंमारगौ गन्थं जें जें मेगन बेस्रांस्रां आदाया नुबा फाग्ला जाहोसिगोन बे नंगौना आगै नोंबो देनां समायगोन बिदिनो हा नोंना मोगथाङालाय बोरोथो आदाजों थांफादों बेयो हाथायाव फाल्थुसो बियो आयु मा फाल्थु नङा बेखौनो फाल्थु बुङो आं हाबा बेखौनो बेसे फसन जायो नोंहालाय फंबाय जाबाय नालाय नंमारगौ ओइ जल्दि जल्दि दावराव जागासिनो दं जा बिक्रम मा जाखो नोङो मा जाखो बिक्रम ओइ बिक्रम मा जाखो नोङो ओइ बिक्रम सिखारना ओइ नै माथो माइनावा मबाइलखौ बेयावसो गालांदोंलाय माथो हेलौ मोगथां मानो दाबो फैयाखै नोंसोरलाय आदै बिक्रमा गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय मा मा जाखो हा मानो गाबखो ना हाबानि फुरथियावसो गाबबाय नामा नोंलाय नै रानि नै ओरै फैलाय नोंफाया माबा जाबाय गाबगासिनो दङ रानि मा जादों बोराय मा जादों ओइ रानि नै नोंफाया मानोबा गाबगासिनो दङ मा जादों मा जाखो आफा बोराय मा जामारदों देलाय खोन्थालाय खोन्थालाय मा जादों आफा देलाय बुंलाय खोन्थायाबालाय बोरै मोनसिन जोंलाय मा
काजर आं नोंखौ माने एसेबां मोजां मोनो नों माने एफा फाल्थु दुगामारा आं नोंखौ होमबाबो माने एफा मोजां मोनो गावखौनो मिथिया आङो दा बायदियाव नोंखौ मोनालासिनो जुदि आं थैनानै थाङो अब्लाना नोंखौबो सान्थि हो आङो नों मानो आंनि मोजां मोननायखौ एसेबो सिरियास लाया थेवबो आं नोंखौ माने एथ' मोजां मोनो ओइ सना मानो गाबलाबायखो नों फाल्थु नङा ना सना आं नोंखौ ओरैनोसो होनदोंथ' गाबनाङा ना नोंलाय आंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोना नों मानो बिदि सानो आंबोथ' नोंखौ मोजां मोनो ना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो मिथिगौ नोङो नोंखौ मोनाब्ला आङो मा जागोन मिथिगौ नोङो नोंखौ मोनाब्ला आं मा जागोन मिथिगौ नोङो नों मिथिगौ मा जागोन बुंलाय दे नोंखौ मोनाबा आङो लंपेन्ट खिलानानै लाजोबगोन आं हा खालि बिना बिदिल' एसेबो सिरियास नङा मानसियानो नों मानो बिदि नोंखौ मोनाबा आं मा जागोन नों मिथिगौ आंनि आत्माया नोंखौनो नागिरफैबाय थागोन ओइ सरिलै सना आंबो नोंखौ मोजां मोनोब्रा नोंलाय मानो एथ' सिरियास जायो मानो थैनांगौ जाखो नों थैनानै थाङोब्ला आं मा जागोन नों मिथिया नामा जाबाय जाबाय गाबनांला आइ लाभ इउ सना थाबायनायजों आरोबावसो समायसिनदों गोसो आंनि बारासो मोनसिनदों लाजिनानै दाथा नोङो सना नायगंनानै दाथा नोङो बिब्दिनो नों उफ्लायोब्लाबो जबना लागोन आङो राय
आरोलाय मानो लाजिखो फालाय सना नोङो आंनि खासै सना नोङो आंनि खासै Sha-da-da-da-da-da-da-da Sha-da-da-da-da-da Sha-da-da-da Sarang lugar Nakirlah benar baidi siklam Ulawan sana Bác ơi! Bác ơi! Bác ơi! Bác ơi! À! Bang kesungguh bác ơi! Siapa itu lo? Oi, Terus! उन्दुनो ओंखारदों उन्दुना दसे थिनथावनो हो आंखौ दे उन्दु दे मोनायावबो उन्दुनो थोआ सानावबो उन्दुनो थोआ उन्दुनोसै आंहाबो दसे उन्दुना ग्रेसाव थांसै आंहा थाम्फैया मासि डिस्टार्ब ब्रा मा होनदो हा मा होनसै आं खिफिनायानोलाय जासिना लानानै मामोन बेलाय ओइ बाजै दे बाजै दे मोजां खुदुमथार आं थांसै बाजै फाग्लाया मोनाम ब्रुं ब्रुंनो मोनामलाब्रा नै मोनामसु जाबाय मोनामलाब्रा माबा मा बोसोर गोदाननि आलासिना फैनोथ' न'आव खामानियानो मा जादों गारिलाय मटर साइकेल बेसेबां बायदिसिना खामानि दङ ग्रेसाव बोरै थांनो हानांगौ जाखो बोसोर गोदाननि खेबसे आलासि जाहैला होमबा आइ बाबाखौ नायनो लुगैदों होनदों आङो थांगोनब्रा थांनायालाय नायनोथ' आंबो लुगैदोंना बिहाव बिखुनजोखौलाय थांगोन ना होमबा थांगोनथ' आरो जाबाय दे उन्दुदो खुदुमनो होदोब्रा खनसे उन्दुनोसै आं ओरै मोखां जाब्रा नाङा
फैदो खामानियाबो खामानि मोगथां ओइ थांगौ ओइ नेहा फैदो माथो दाबो थाब फैयाब्रा लेटसो जाबाय दिनै गोबाव जालायलांबाय आइदिहाय सायो हेगा देरनानैबो देरैबायदि थाब थांनांसिगौ थां थ' नै माबा नेहा खोनाबाय मिथिबाय आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनि खोनासंलाय जाम्बा आं नोंबाजै माबा मोनसे खोथा रायलायनो नागिरदोंलै खिनोबो ओंखारथारदों आङो बिराद खिनो ओंखारदों खिनो ओंखारदों नामा नों बिदि गाबाय आं जाम्बा नोंलाय मा बुजियो थांग्रोदोब्रा खिनो ओंखारदों आङो ओइ सन्थालाबाय थुग्रोदो दे। गालालाय थिग दं जागोन दे होमबा फैबाय था लासैनो मामोन थुग्रोथ' जालायबाय दै बिना जालायबाय आं हले मिथिखाया देलै दे होमबालाय खुदुमा आङो मा स्टाइलनि खुदुमनायलै बे आदा जाम्बालाय माखौ नायखुमा फैबावदोंसो माखौ नायखुमा फैबाय थादों हेलौ एन्जर मा जाखो मावजि मा खालायदों नोङो नै पाउडार जाफावदों आं ग्रिस मबिलनि मिथिखादों आं नोंहालाय आरो बे ग्लिस आरो मबाइलनि बादै माथो पाउडार दं मिन्थिखादोंबालाय मानो सोंदों आंखौलाय बुं दे बुं मा नोंखौ आफाया ओंखाम जानो लिंहरदोंमोन मा बेयावसो दारि जाबस्रिङा औ थांगोन दे थांगोन नोंसोरनि ओंख्रिखौ आं बारा थावनाय मोना दै जानो बाथारो आं जायासो जागोन मानोखौबा फैबाथाय आरो जानानैनो सिखारनो रोंलायलाया सिमेन्टफोरनोबो सोलाग्रा मानसियानोसो दे थांगोन मा ओंख्रि संना जाहोनो नागिरदों आंखौलाय दाउजों अनला दाउजों अनला दे जाबाय दे दोनदो खावलायफ्रासो जामजोब्बाय आंना दे दोन दे जाबाय दोनदो फैदो नै गेटा फंबाय थांसै गेटा फंबाय गेटा ओइ आया जाम्बा होगोनलै बाजिखौ जमा थुलुबाय नांगोनलै उदैफ्रा थालांदों बाजैजों होजालायनाय नङा नोङो थादो दे मोगथां जाहैबाय थालै नोंसोरल' दे बारा सावलुं बावलुं नङा रावबो गैया होननानै बेखौ लाबोनाङा मिथिदों नोङो बेखौ माखौ होनदों दे मावजिखौ होनदों मिथिदों आं बे खाख्रिखौ लाबोनाङा मिथिदों थाब फै बाजै जागोन दे Kau mak buat menang lai? Kau mak pun dah menang ni, kau mak pun dah menang. Siapa kerana kesalahan kau mak pun dah menang. Ang ni pina nawa, ni macam deng, ni macam deng. Ang ni pina nak kau, ni pina siapa jenuh mulai bagi menang nama. Ang ni pina nak pula nak kerana deng, mamu kena deng. Cerita orang nak kena. Oi, mamu kena kau. Arang lai. Baiklah keras sebenarnya. Iklanan kerasalan gue. Allah kudam mau mani anu gue. Allah biar tu lotak. Baiklah keras sebenarnya.
साला आंखौ बुग्रा नोङो Oi, Auto Presiden, hagen hala. Hah? Oi, sekarang hagen hala. Oi, hala nama. Oi, thằng đứa. Thằng đứa ba, thằng thằng đứa. Ta lưu cùng mình nào. Oi, bây giờ thằng đây, chúng ta thằng. Ôi, fuydu. जोंखौ गाज्रि दा मोनसै आदा जों नोंखौ बिदाब्लाबो आखाइ फोलांनाय जाबाय माखौ गाज्रि मोननो गाज्रिया आंसो जाहैबाय आं जि सानदोंमोन आंनि बिनानावा डक्टर इन्जिनियारनोसो आं हरनो सानदोंमोन नाथाय आंनि बिनानावा आंनि अननायखौ एसेबो बुजियासै आंथ' दा हारसिंसो जासिगोन नोंसिनि साननायानो जाफुथोंसै आगै सनालि नोंनि साननायानो जाफुथोंसै नों दे हारसिं जासिगोन दिनैनिफ्राय नों दे हारसिं जासिगोन सनालि आगै मा लागाय माथो दोलाजोब्बायसो आंनि फसाब खालामनाया माथो खामानियावनो होदिया आइदै ओइ मोथां ओइ र' न'आव ओंखाम संनो मानसि गैया हा बोरोथो नोंनालाय जावैसोखौ न'आवनो लाखिनो होननायालाय हा माथो न'आवनो लाखिनोसै होननायालाय दालाय माथो लाखिनो हादिया मानिया आयै बुंदोंमोन आङो नोंनो थालांना नों थाबासो थालांगोन बियो आरो नङाबा नोङो थांनानै खनसे बुंहैनाय आइ आफाया बेयावनो थानो खिन्थादों थाजानो लुबैदों होननानै आरो बे गासैबो सम्पतिखौनो नोंनि नाम खालामनानै होखाबाय दा आरो नों जावैसोजों थांफाबा बे न'खौ सोरथो नेबावनो थां जावैसोखौ खनसे बुंहैबावदो थां मानिबायनो हागौ खोमा आरो मानिथाराबाथाय नोंनो थालांदो नों थालांबानो जावैसोआ फैफिननो गोनां जागोन बियो जागोन आयै
खेबसे रायज्लायना नायबावनोसै आं। दे खनसे सोंहैफिनबाव थां। सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव कसुगाव सागु सुबुंफोरा गोब्राबै डेली आकर तुम्हें परेशान करूंगा। टॉर्चर मा जाखो न'आव थांनो होननाया न'आव थांसैथ' ओंखारहैदो थां न'आव थांसै थौदो थांसै दिनै थांथ'ला नामा? आइ बाबाया आंखौसो दुखु मोनदों नोंखौ बेयाव थायैनि आरो गासैबो धन सम्पतिखौनो आंनि नामाव लिरनानै होखाजोब्बाय। जों बे न'आव थायाबा बे न'खौ सोर सामलायगोन? नों बे न'खरखौल' सानबा जायाना नोंसिनि आइ आफानि खोथाखौल' सानबा जाया। बे न'आव फैना थाफैनानै मोगथाङा मा जानांगौ जाखो? आरो नोंसोरथ' मिथिखायो उन्दैयावनो आइ आफा थैनानै थांनाय आरो मोगथाङानो आंनि गासिबो असे आरो मोगथांखौ आं गावनि फिसाफोर बायदिसो फेदेरदों सानना नायलाय। आरो आं मोगथांखौ बोरै गारनानै थाफैनो? आं थानो हानाय नङा। नोंसोर आरो मानो बेफोरबायदि बाथ्राखौ रायखांबाय थायो? आरो नों जुदि साननैसो थानो गोसोबा नों साननैसो थाथ'बानो जाबाय। खिन्थु बारा गोबाव थानो मोननाय नङा दे सानब्रै थानो मोनगोन नोङो मिथिदों? दे होमबा आं थालांथ'नोसै साननैसो। सना थांसै दे आरो सानब्रैल'। नै बोराय बिहामजोखौ जों बेबायदि लाखिबाय थाबा जागोन जानु? बिहामजोनि बैसोआ दा जेबोआनो जायाखै। देनां उन समाव फिसाखौ सोर नायगोन? जोंबो बोरायबाय बुरैबाय सानसे समाव थैनानै थांगोन अब्ला बिहामजो फिसाखौ सोर नायगोन? बिनिखायनो आङो मोजां मानसि सासे मोनोब्ला बिहामजोखौ बिलाइहरनोसो सानफिनबायमोन आङो। नोंथ' मोजांखौनो सानदों नाथाय आंनि फिसा थैनायनि दुखुआनो दाबो जोबाखै। आरोबाव बे बिहामजोखौ आंनि न'निफ्राय गुबुननो हाबा हरबावब्ला आंनि बे गोरबोआ गासिबो थेर बेथेर गावफ्लेजोबगोनलै बुरै। नों बुंबालाय मा जानो? हिनजावनि फिसा सानबोसे जोंनि न'आव लाखिबाय थानो हानो? बैसोआनो जेबो जायाखै आरो बे फिसाखौ जोङो बिदि लाखिबाय थानानै मा जानो? जोंनो दुखु खस्थ' सहायनानैबाबो थानोसै। आयै आफा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै। फैदो। जागोन फिसा फैदो। बुरैथ' हा माथो सानबाय थाखो? नायलाय आयै प्रबिना आंखौ दासिमबो लांनो फैला। सानब्रै बारलायलांबाय फनबो खालामा। आं कल खालामग्रोआ बे खालामागौ मानि। लांफैग्राबा लांफैखांसिगौ बियो। लांफैला फैला बियो। बेफोरखौनो गोसोखांबाय थायो नामा? आंनिबाथ' सोरबा हिनजाव लानानैसो दङ बायदि मोनबाय आङो। मा गद बेफोरबायदि मेखानिक हौवाफोरजोंलाय। बेखौ बिजामादै गनायसो बाबाय आङो। बोरैबाबा जाम्ब्रनाय बायदि मोनलायलांबायहां। सिनाया हौवा मालायनि न'खरखौ मोजाङै उदिस लाया गारा बिलाइनानै मोजांसो मोनलायलाङासैहाय आंहा। एथ' धन सम्पति जासिबाबो लालायै हा माबादि बिजामादैखौलाय मोजां नुनानै फसनजानायसै नोंलाय फिसा हिनजाव। आं बारा मोजां मोनगारासैहाय बेफोरबायदि बिजामादैखौ। गैयाबा गैया थारला गारखाबाबो मोजांसैसो आंनोबा। आरो लांफैलाबा थांनोबो नांला नोङो न'आवनो थादो। औ आयै बे लांनो फैयाबा आंबो थाङा।
आंबो बेखौसो सानलाय लांबाय मोजां मोनथाराखिसै आं एसेबो मोजां मोनथाराखिसै आं मानसिनि आखल आखि बिदि जायो गावनि बिसिखौ खिगारनानै बेफोरबायदि थाहाब थाहैबाय थायो मोजां नंखाया जोलैयानो बियो बिनिखायनो खाफाल गाज्रिखायनो बिमा बिफायाबो थैजादों बियो ओरैनो थैजायाखै बिमा बिफानि स्वभाबफ्रानो बिदिनो मोनदां बाद दोन आइ बाद दोन नों सिन्था खालामनो नांला मा खालामो खालामना होनोसै आं नोंखौ बेफोरबायदि न'खर एफा गोनां न'खरनि फिसाफ्रानो सिन्था खालामबाय थायो नामा फिसा फिसा खोथाफोरखौनो बाद दोन फिसा आं खालामगोन ओइ नेहा ओरै फै ओइ नेहा ओरै फै माबार सेन्देल गानलाय नोङो ओरै फै सेन्देल गानलाय नाङा नोङो मा जाखो नोंना मबाइला मा जादों हा नोंनि मबाइला मा जादों नुबाबो नाङा मबाइलखौ मा खिलादों आं नोंखौथ' सानफ्रोमबो सम होगौमोन आङो न'आव थांफिन होननानै मा खि मोजां नों बावलाय न'आव थांफिनालासिनो आं न'आव थाङा आरे मा होननाय जादोंब्रा बेलाय आइ बाबाखौ गालांनानै आं न'आव थाङा आं बेयावनो थागोन हिनजावनि फिसासो नोङो हिनजाव फिसासो बिमा बिफाजों संसार जानो थाखाय नों हिनजाव फिसा जायाखै हौवाजोंसो संसार जाहैनांगौ आंजोंसो थाहैनांगौ नोङो गोबाय गिजिबाबो नोंनो आंखौ नांगौ बेयाव थाफै आं बेयाव थाङा ये आं रागासो हमथारलै नोंखौ न'आव थांनो थाङा नोङो हो थांनो थाङा नोङो हो बुं आं थाङा आच्छा थाङाथ' नोङो नाङा आंनो नोंखौ आंनोबो नोंखौ नाङा आंखौ नाङाथ' नोंनो हो आंखौ नों नांमारा नोंनो आंखौ नांमारा नों बायदि हिनजावखौ आं दिनै लाबोगोन नांनायसो फैबावबाय बियो नों सिथा मा सिरथा बेलाय मा सिरथा नों सिरथा आंनि फिसाजोखौ मा रायनो फैनांगौ नोंलाय नोंसिन लादों बियो नोंसिन लादों बिमा आरो जन्म गथ' दस दं बिनाव खहा जादों आंनि फिसा आंनि लागोनथ' आरो बेहालाय नोंनि फिसाया जन्म गथ' दस दं नङाबा नोंसोर बिमा बिफाया गायथा गायथि बे एकदम गोजौ जानांगौ खोमा बिमा बिफाना बिनिखायनो फिसालानाबो बेबायदि आंनि बिमा बिफा थैनायखौ रायखाना नोंसोरो मानोथो बेफोरबायदि फैनानै आंनि फिसाखौ थाखा फैसा खरस खालामनानै ओरैसो हाबा हरगारदां नोंनो हाबा हरगारदां लाजाखै नोंसिनाव गन्थ' गैया हाबा जाजेननिफ्रायनो बावथादो आरो आथिं खिखि दङ नोंखौ हाबानि सिगाङावनो आंनि बाहानि बिजामादै थाफै होनना बुंखायाखैमोन आं नोंखौ दालाय मानो मा उल्था आंनि फिसाखौ लांनो फैफिनखो नोंलाय सब समाय आंनि फिसाखौ नायहोयो नोङो नोंनावबो दं राया नोंनावबो दं बुजिबाय आङो नोंसोर माबायदि बियाव बिखुनजो मेकानिक बिजामादैया एसे दुगा जाफैनाङा मेकानिक जानो हागौ जों लहा फुनानै जायो आरो आंखौ मेकानिक होनना बासिदों ना दासो बासिदों गोदो मानोथो बिजामादै गनायामोन आंनि क्रेस खाथिनि दाथाखा होगोन आं माथो जों मिथिखा नों आंनि आइजों नांलायदोंथ' नायगोन आंबो नोंखौ नों नैबे न'आव फैना थाफैयाबा आंबो बे न'आव थाङा थांनाङा नोंनि सिगाङाव आं नाङा नाङा आंनो नोंखौबो आंनोबो नांगौ बायदि लावथिखौ बुसिसो हिनजावखौ साला नोंनिफ्राय साबसिन हिनजाव मोनगौमोन आं मानसिफोर ओरैनो होनो मोनाखिसो हिनजाव जौसिन हौवाया गासिबो माथो मोजां संसार जाया होननानै नोंसिनिखौसो लानांगौमोन आङो हिनजावखौ दासो बासिदों आंनि फिसाखौ नोंसिनि हिनजावा फिसाजो मोजां नंथारा आंनो ना बेबायदि हिनजावखौ नोंखौ नोंखौ मानसि लागायनानै बुहोगोन आङो थां नोङो मोनसे आद्रा थाबावदों आंहा नोंजों मोनसे आद्रा दं लास्ट मिथिबाय फाफिया आंनि फिसाखौ खुदुमबावबायसो बियो खुदुमाबा लास्ट खुदुमखाबाय नोङो बे नोंनि फिसाजोनि थाखायसो बायना लायोमोन आङो नांला दिनैनिफ्राय आङो सेस जाबाय जोब्बाय दे दिनैनिफ्राय नोंजों हौवाबो नंला आङो लास्ट खुदुम साखाबाय थांबाय नों थां बुग्लिनांगौ बेखौ मानसि लगायनानै मा होनदों नों ओइ थाबलि बुदा मा होनदों नों हो बुनो नै नोंखौ बुहोगोन आं मानसि लागायना बुहोगोन आं नै नोंसोरो बाराबा खुदुमा थांबा कन्ट्रेलाव आंखौ बुग्रा बिसोरो बैनो मानसिया नोंनो नामा मेकानिक मा जाखोब्रा सेंग्राफोर बे हिनजावजों मानो फैफादों नोंखौ फैदों जों मा होदो बेखौ होदो बेखौ जोग्लिजोब
गनांगौ नामा मेडाम? जाबाय दे जाबाय नों बिसोर खनसे उफ्राव रायासै नामा? जाय बिबाजैखौ आं गावनि बिमा बायदि अनोमोन बे बिबाजैया नोंखौ बुजा होदों। सासे हिनजाव मानसि जानानै हौवाखौ सिबिनांगौसो बियो। नाथाय हौवाखौ गुन्दा लागायनानै बुहोनाया माबायदि हिनजाव बियो? नांलां नोंखौ बिबाजैबो होनलां आरो नोंखौ जाय बुफैदों आं बिसोरखौबो गारा। रागा जोंनाङालै मोगथां फंबाय। आंखौ बुनानै बिसोर गोजोनदों, बिसोरखौ गोजोननो हो। मोजांसो जादों आंनि थाखाय। आंनो नांखाला बे हिनजावखौ। मा सब समाय गोरजा थाफै गोरजा थाफै गोरजा थाफै। गोरजा थाहैयैनि थाखायनो दिनै आंखौ बुबाय बिसोरो। आंबो बुफिननो हायोमोन। आंनाव आखाइ दं आथिं दं। मा आं बुफिननो हायामोन नामा बिसोरखौ? आंबो बुफिननो हायोमोन। नाथाय आङो बेखौ नुनानै बे आंखौ बुनो फैदों नालाय बिनि गोसोआ गोजोनथों होननानै आं जेबो आखाइ आथिं थिखाखै। थाथों आंनो नांखाला बिखौ। नोंसोर जेबो गोसोआव दुखु लानो मोजांसो जादों। दिनैनिफ्राय आंहा बेजों जेबो सोमोन्दोबो गैला। मोगथां आंनो जयस्रिखौ न'आव दोननानै फैथां। नाङा आदा, आं दिनै थालांनोसै खोमा। गाबबाय थानाङा, आं उन्दुनोसै। गाबबाय थानाङा दे, जाबाय। जयश्री, जयश्री आइ, नों बेवहाय फैथ'नोसै। जयश्री, मा जाखो आफा? नों बेयाव फैनोसै। बेवहाय जिरायलाय आइ। जेबो जायाखै आइ। आं नोंखौ फंसे बाथ्रा रायलायनोसो लिंहरदों आइ। मा बाथ्रा आफा? बाथ्राया जाबाय, नों मैया जाय न'खराव हर थाहैदोंमोन बे न'खराव हर थाहैनायनि थाखाय नोंखौ बे गामिनि मानसिफ्रा, बोराय बुरै सेंग्रा सिख्ला नोंनि सायाव जेबो गाज्रि बाथ्रा आंनि खोमायाव हाबफैदों आरो रायजो राजाफ्रा बुंदों आइ। नाथाय नों आइ जेबो नों जिंगासिनाङा, नों दुखु जानाङा आइ। नोंनि नोमाजों आंजों बिस्रानो नोंखौ हाबा हरगोन होननानै रादाय खाखानाय दं आइ। नों जेबो दुखु जानाङा दे आइ दे। आं दुखु जायाना, नों मानो बेफोरखौ बुङो? समाजाथ' बेफोर बाथ्राखौ होनखायोना। सासे सिख्लाया सासे सेंग्रानि न'आव थाङोब्ला बायदि बाथ्रा ओंखारखायो। बेखौ आं जेबो साना आफा। आरो आंथ' बेजोंनो हाबा जाखागोन ना। आइजों नोंजोंबो बेफोर बाथ्राखौ जेबो साननाङा। नोंसोर गोसोआव दुखु लानाङा आफा। जागोन आइ जागोन, नों साननाय बायदिनो जागोन। जोंबो बेखौनो सानदों आइ। थांदो दे होमबालाय, थाथ'। खोनासंलाय, ओइ खोनासंना।
जेबो बाथ्राखौ खोनासङा आं दहायनिफ्राय मा बाथ्रा बुंनो नागिरदों मानो खोनासङा नोङो एसेबो सिरियासआनो नंला नोङो सब समाय धेमालिल' आं नोंसिनाव दाख्लै हर थाफैनायखौ रायजो राजाफ्रा मा बुंदों नों मिन्थियोना मिन्थिया बेफोर बाथ्राया आइ आफानि खोमायाव हाबहैजोब्बाय आइ आफाया आंखौ जेबो बुङाखै मालाय मा जानो बिसोर गोसोआवथ' दुखु मोनदोंना नों बाजैखौ लायफिननो होदो ना आदाखौ आदायाबो बेसेबां दुखुआव थायो नों बेफोरखौथ' एसेबो मिथियाना नों मानो एसेबो नोजोर होआ नों आदाखौ लायफिननो होदो ना बाजैखौ नङाबा आं दिनैनिफ्राय नोंसिनि न'आव फैला आं माबोरै फैनो आं फैबानो रायजो राजाफ्रा बिदि बाथ्रा बुङोबालाय I love you, Mauji. I'm sorry. बाजैखौ लाना फैयैनि थाखाय मौजी नों जोंनि थाखाय गोबां खस्थ' मोननांबाय I am sorry. आं दिनैनिफ्राय सिरियास जासिगोन मौजी माथो बेयावनो दंलाय ओंखाम जानो फैद' आं जाया आयै हा माथो सिन्था जाबाय थाखो माखौ आं न'आव थांसै नामा हा न'आव गैया दालाय बबावथो दङ ना हाग्रायाव दङ नङा आयै आं प्रबिन न'आव थांफिनसै थांनाङा आं नोंनो बिनिख्रुइ साबसिन हौवा नागिरना होगोनाय थांनांला नों बेयावनो थादो दे नाङा आयै आं बेनि अनगायै रावजोंबो हाबा जाफिनला आयै आं सिगांनिफ्राय जा मावबोगासिनो दं मोजां मावबोआखै आयै बिदिखायनो आं न'आवसो थांफिननो सानबाय आयै नेहा आइ नों थिगखौनो सानदों थां फिसा नों थांफिनदो बिसोरबो जोबोर दुखुआव दङ थां फिसा नोङो मोजाङै बिसोरजों गोरोबलायनानै थाहैफिननो थां आइ जोंलाय बोरायबाय बुरैबाय बेसे दिन थाबावनो जों बिदिनो सोलिलांबाय थासिगोन फिसा थां फिसा नोङो थांफिनदो जों थैनानै थाङोब्ला नोंनि हौवाया बे न'खरखौ ओरैनोबाबो बेंखागोन फिसा बे नोंसोरनिनो न' जाखागोन थां फिसा नों जावैसोजोनो थांफिनदो नोंखौ जों एसेबां जर जबस्ति खालामनानै गोसोआव दुखु होनानै मुलाम्फा गैया आइ थां नोङो थांफिनदो आयै आं प्रबिनाव निमाहा बिफिननांसिगोन आयै दे फिसा दे होनबालाय नों जेखौ मोजां मोनो बेखौनो खालामदो फिसा जोंनिबो गोरोन्थि जाबाय बिदिनोसै आरो फुल बुजा बुजायाव बिदिनो जायो फिसा माथो खालामबावनो फंबाय फंबाय नों दे दिनै जौ लोंबायना फंबाय नोंबो जिरायलायनो गोसो गैया नोमबाजैयाबो आंजों रायलायनो गोसो गैया नोंबो रायलायनो गोसो गैया नामा फंबाय ओरै नाय फंबाय नोंदाया नोमबाजैखौ गोसोखांना थानो हायिनि नैबे बडिसफोरखौ लाफिनबाय
फंबाय नोंनि नोमबाजैया आंनि खाथियाव थायाबाबो नैबे बडि स्पिरिट थाबाय थागोन मिथिबाय आदा नों बाजैखौ लायफिनदो आदा आं लाया फंबाय बिसिनि बिमा बिफानि गोसोआ मोजां नङा बिनि गोसोआ मोजां नङा बिदि नङा आदा जानो थांबानो गोरजा थानोल' थिनो फंबाय आं नोंखौ नोंसिनिफ्राय फिसिनानै ग्रेस मावनानै बे न'खौ लुबाय आङो नोंखौ फेदेरबाय आङो नोंखौ बोरै गारनो थानो फंबाय बिदि नङा आदा नों बाजैखौ लायफिनदो आदा फंबाय आं नोंखौ गारनानै गोरजा लाखिनो नागिरनाय बे न'खराव नैबे नोंदेर थाङा बिदि नङा आदा मावजिखौबो जोंहा न'आव थाफैनायनि थाखाय गोबां मानसिफ्रानो माबा माबि बुंदोंनो बुंदों बुङो आरो मावजिया जोंहानाव माब्लाबा फैफिननाय नंला आदा बाजै गैयाब्ला जोंहानाव बियो माब्लाबा फैफिननाय नंला बुङो नोंनि नोंदेया जाम्बा जानो हागौ मेकानिक जानो हागौ नाथाय नोंनि नोंदेनि गोसोआ लोरबां नङा आङो नोंनो हाबा खालामनानै होगोन जयस्रिखौ नों जेबो सिन्था खालामनाङा नों बाजै गैयाबाबो जोंनि न'खरखौ सनानि न'खर दागोन जयस्रियानो फंबाय बिदि नङा आदा नों गाबना फंबाय नों गाबना फंबाय नों गाबना फंबाय लाइफआव नोंनि नोंदेया फार्स्ट टाइम गाबदों नोंनि नोंदेया लाइफआव फार्स्ट टाइम गाबदों जाबाय फंबाय आं नोमबाजैखौबो लायगोन खिन्थु आं खनसेल' लायना लायगोन जुदि बावफैया आं लायफिननायाव गैया फंबाय नोंनि नोंदेया फार्स्ट टाइम लाइफआव गाबबाय फंबाय ओंखाम जाहैसै फंबाय फंबाय ओंखाम जाहैसै फंबाय बौथां बोरै फैलाय मा जाखो गस्ला सुनाय दंना गैयाब्रा गस्लाफ्रानो गासिबो ग्रिस नांजोबनायसो माथो बेलाय गोदानथार बेखौथ' ब्रा गानलांसै आङो मायाव थाङो नोंलाय नांगौब्रा आंनो बे गोजायानो मोजांखा माथो जाम्बा आफाखौ मोनामदों नै हरब्रा बेखौ हरदो आंनो आफाखौ मोनामदोंबाबोथ' जेबो नङाना बाजै गोदानसो नागिरनो नागिरदों नङाब्रा मानसि जाम्बा नामा बेखौ गान जल्दिखौ मावसदिरि बेफोरलाय मा थोरलो बडि बानायना लानो हायो मा जाम्बा सेंग्रा मानसिया नोंदानासो नुवाखै बडिया माथो बिसिनाबो न'आ डेन्जारलै आंनि बायदिसो जायाथ' ना आबौ ओइ आदा लंकेश्वर फैलायबायलै आथा सिथा बोराया हे माथो फंबाय घनसोलै आदा माथो आलासिफोरालाय औ आदै फैफेरा दिनैलाय बोरै सफैलाबायखोलै आं फैफेरिखायनो फैखादां दे आदै दे जागोन आदै मोजां ना आदा मोजाङै दं जागोन दे जागोन गोजोन्थों दे मन्दरि आलासि सानैखौ बबे रुम सिङाव लाना फैदो दे फैदो न' सिङाव जिरायहैनोसै फंबाय आरो आदै फैदो न' सिङाव न'आवनो रायलायनोसै न'आव जिरायनानै रायलायहैनोसै बा न'खौबो मोजां लुथारबायलै आदा लंकेश्वरा लुसाबदोंहाय मोजाङानो जायाखै न'आनो आद्रा फिद्रा दंबावोसो फंबाय गनह औ आदा आरो आदै प्रबिन मा खौरां लाना फैयामोन नोंनो बुंदों नामा आबौ माबालै आदा बे
गामिनि रायलायनाय खोथाखौनो रायलायनोसो होनना फैदोंमोन जोङो। जोंहा नैबे आबौनि फंबाय आरो जयश्रीनि बाथ्राखौनो गामिनि बयबो बायदिसिना बुंनायखाय बेखौनो रायलायनो होननानै फैनाय जाबाय आरो जोङो। आरो रायलायनोबो गय फाथैबो लाबोनो रोंनाय जायासैलै बाजै। जेबो नङा, जेबो नांलाया। बेनोथ'हाय रायजोफ्राबो खनसे खननै बिदि थांनायखौनो एसे एनैखौनो बिराद गाज्रि मोनो। नंगौ बिमा, नों सैथोखौनो बुंदों। माबा आदै प्रबिन, आंलाय नोंसिनि न'खरनि हाल सालखौ गासैबो मिथिखायो। बेखायनो आङो आंनि जयश्री फिसाजोखौ नोंस्रानो हरखागोन जेला हाबानि थारिखखौ बारा लिंलिं लांलां खालामालाबासिनो गोबाव सम खालामालाबासिनो फैगौ बैसागुआवनो 3 थारिखआव हाबाखौ होनो सानबायमोन आङो। नाजासिगोन दे हानायमानिखौ। आदा नै साहाया लोंदो। जागोन दे। आयै फिसा, आयै फिसाया मा जाखो? गन्थंजों थैया ओंखारजोब्बाय नै। आयै बिफा नै मा जाखो फिसाया? गन्थं खुगा थै ओंखारजोब्बाय फिसाया। मा जाखो बिमा? नै मा जाखो फिसाया? तु। আচ্ছা ডক্টৰ ছাৰ, মই পেচেণ্টৰ গাৰ্জেন। আচ্ছা, আপোনালোকৰ পেচেণ্টৰ নামটো কি আছিলে বাৰু? জয়শ্ৰী বসুমতাৰী ছাৰ। জয়শ্ৰী বসুমতাৰী ন? আপোনালোকে তাইৰ ৰিপৰ্টটো বহুত দেৰি কৰিলে। যিবিলাক ৰিপৰ্ট আছে সেইখিনি মই চালোঁ, চাই মেলি কথাখিনি গম পালোঁ বাৰু। জয়শ্ৰীটো এতিয়া বেমাৰটোতো বহুত ডাঙৰ বেমাৰ হৈছে। কি বেমাৰ হৈছে ছাৰ? বেমাৰটো আপোনাৰ কেঞ্চাৰ হৈছে, ব্লাড কেঞ্চাৰ। মা? ব্লাড কেঞ্চাৰ? হয় ছাৰ, আপুনি ভাল কৰি দিয়ক ছাৰ। আমাৰ ইয়াততো এতিয়া ইমানখিনি সুবিধা নাই, যিমান পাৰে চেষ্টা কৰিম। বাকীখিনিতো এতিয়া ক'ব নোৱাৰিম, আপোনালোকেতো জানেই। আৰু 3 দিনমান পাছত আমাৰ ইয়ালৈ ভাল ডক্টৰ আহিব বাহিৰৰ পৰা। তেখেতৰ লগত কথা বতৰা পাতি ল'ব লাগিব আৰু যিমান পাৰে মই সহায় কৰিম। আশা কৰিছোঁ ছাৰ, আপোনালোকৰ দ্বাৰাই মোৰ ছোৱালীটো যাতে ভাল হয়। চিন্তা কৰিবলগীয়াতো বিশেষ এতিয়া একো নাই আৰু অলপ ধৈৰ্য ধৰি থাকিব। ভগৱানে যদি ভালকৈ ৰাখে ভাল হ'বই নিশ্চয়। मा जाबावनांगौ बिफा? जोंनि खाफालाव जा दं बेनो जागोन। धैर्य हम बिमा, धैर्य हम। हामगोन, जयश्री आइया हामगोन। নাকান্দিব আপুনি, ইমান চিন্তা কৰিবলগীয়া নাই। যিমান পাৰে আমি চেষ্টা কৰিম নহয়। হয় ছাৰ, কৰিবই লাগিব। মাত্ৰ এজনীহে ছোৱালী ছাৰ। হ'ব। ओइ बुथां, गाबबाय थानाङा। आं न'आव फैसा लाना फैनि। दसे थाथ'। नोंथाङा दै नों गाबबाय थानांला दै। हामा दै। गाबनांला फिसा। मानो गाबा आदै? आंनो मानो सिगाङावनो खोन्थायाखै एसे गिदिर बेमार दं होननानै? आरो नोंसोर मिथिनानै मानो आंनो खोन्थायाखै? जोंबो मिथिया। जोंबो मिथियालै आदै, जोंनोबो खोन्थायाखै। हामगोन दे, मानो एफाग्राब दुखु जानांगौ? हामगोन, हामगोन आदै मोख्रां। सिन्था खालामबाय थानांला। सोरबा फैदों नामा? ओइ, न' सिङाव सोरबा फैना दंफैयो नामाब्रा? सोरबा दंफैयो नामालै? आंसो आदा। आगै नोंसोर दंफैयो? ओं, नोंसोरनो ओंखाम संफैदोंमोन आं। दे आगै दे। थांलाय, दै गिलास लाना फैलाय आगै थां। दै लोंनो? आगै थांलाय, लाना फैलाय थांलाय। एकदम थाब थांथारनांगौ आङो।
दैया जयस्रिया माबायदि जाखो आदा मा बुंनो आगै दाथ' जों जेबोखौनो बुंनोनो हाया डाक्टराबो हामगोन हामा जेबो आसाखौनो होनोनो हायाखै मा जाबावगोनथाय बे गथ'नि खाफाला एसेबां गिदिर बेमार जाखोमानानै दं खमसे खम जोंनोबोथ' खोन्थाजायो आदै मादैनि सिगाङावबोथ' खोन्थाजायो आदै मादैनि खोन्थाया खमसे खम गावनि इसेबां मोजां मोनो गावसिनि इसेबां मोजां मोनलायो मोगथांनोबोथ' खोन्थाजायोमोन मा जागोन जालासो जालांबाय खर'आनो खामानि होआखै आंना आगै न'आव थाइनैसो फैसा दं आं बे फैसाखौसो लांनो होननानै फैदों दा नों ओंखामखौ संनानै दा लानानै फैदे आगै दे जागोन दे आदा दा आं संनानै लांगोन ओइ एन्जर नों माथो गाबदोंसो गाबनाङा ना नों गाबबा आंबो थानो हाया नों मानो एथ' दुखु जाबाय थाखो आं जेबो जायाना मानो सिगाङावनो खोन्थायाखै आंनो मा आं नोंनि जेबो नङा नामा आंनो खोन्थायाखै आदै मादै मोननोथ' खोन्थाजायोमोन ना आं खोन्थानो सानदोंमोन नाथाय नोङो बिराद दुखु जागोन होननासो आं नोंनो खोन्थायाखै आं नोंखौ जेब्लायबो मिनिबाय थाजानोसो लुबैयो गाबनाङा ना नोंनो मा बेमार जादों मिथिगौ नोङो नोंनाव ब्लाड केन्सार जादों मिथिगौ नोङो आं मिथिखादों सना नों सानसेखालि आंखौ गेरेजनिफ्राय बोराबना फैदों सानदोंमोन ना आं नोंखौ बोराबाखैना आं आंनि बेमारनि थाखायसो दुखु जादोंमोन आं नोंनो खोन्थानो सानदोंमोन नाथाय आं नोंखौ दुखु होनो बानानै खोन्थायासै आं नोंखौ जेब्लायबो मिनिजानोसो लुबैयो आं नोंखौ दुखु होनो गोसो जाया ओइ एन्जर गाबनाङा ना आइ आफाया बोरो बिसोरो डक्टरजों रायलायहैदों गाबनांला ना नोङो नों थैबाथाय आंबो थांनानै थाखाया मावजि ओइ नेहा थौ न'आव थांसै आं नोंखौ लांफैदों थाङा आं न'आव मानो बिदिब्रा थौदोलै न'आव थांसै आं गासै सिगांनि जाखिनि दायबोदों गासिखौबो बावगारजोब्बाय नोंबो बावगारदो जा जाबाय जाबाय बेफोरखौ बावगारजोबदो थौ न'आव थांसै थौ बावनोथ' हागोन नाथाय नोंहा बै आर्मि थिननायनि हिनजावजों मा सोमोन्दो दं मा बुंलाबायदोंलाय मा सानलाबायदों हरा आं फिसाजोखौ
नोंलाय माथो फिसाजो गैयियाव सोरबा हिनजावखौ लानानै माथो रुमाव लाबोनानै रायलायफैबाय थायोनो माथो हरला आङो आंनि फिसाजोखौ ए सर आइ नोंसोर बेफोरखौ मा मा बुंलाबायदों आं बुजिनानै मोनासै नोंसोर मानो आंखौ जानला मोनला दाय होलाबायदों नोंसोर आंखौ एथ' बुबाय होनबाबो आं बावगारबाय नोंसोरबो गासिखौबो बावगारदो आंनो बिसिखौ नांगौ आंनो नेहाखौ नांगौ आं नेहाखौ लांनो फैफिनदों थांदो आइ जोंहा फिसाया नोंखौ लांफैफिनबाय जेब्ला नों थांफिननायानो मोजांसै आं थाङा आफा नों थांमाराथ' थांमारा लास्ट खनसे सोंबाय आं थांगोन ना थाङा आं थाङा होनदोंना आइ हराथ' बिदि नङालै बिमा जावैसो जों थांफाखाथोंसै आफा नोंनि बिसि आरो नोंनि फिसाजोखौ नों मा खालामनानै जायो जादों खिन्थु आं दिनै लास्ट लिंफैबाय आरो आं लिंफैनो हाला गैला आं दिनैनिफ्राय फैला आरो लिंफैला नायगोन आरो नोंखौ नांलायला आंनो आदा नों बाजैखौ लायनो थांनाया मा जाबोखो मा बुंनोब्रा फंबाय दहाय लेंनो थांनाया रायनासो हरदों आंखौ बिमाबो फिसाबो दाखालि बावै समायनाया जोंनि न'खराव ओंखाम संफैनाया बेखौ नेहाया फैनानै नुफैदोंनो जों सानैजों रायलायनायखौ बेखौनो मा सानखो आं एथ' आराम लेंनो थांबाय माबा हिन्जाव रान्दि लाबोनानै थाफैग्रा आं गैयैखाय बेलेग हिन्जाव लाबोना थाफैदों नोङो ओंखायनो आंखौ गोसोखाङामोन नों बायदि हौवाखौ नाङा आंनो होननानै बायदिसिना रायनानैसो हरबाय बिमायाबो आंखौ बायदिसिना रायनानैसो हरबाय गावसोरखौनो मा सानोथाय बिसोरो एथ'बां गोसो गाज्रिबालाय बोरै संसार जागोन बेलाय आंजोंलाय नाङा फंबाय नों बेफोरखौ जेबो गोसोआव सिन्था खालामनो नाङा गाव जेब्ला बुजिगोन अब्लासो मोनथिगोन बियो दाया सोरनि नों बेफोरखौ जेबो गोसोआव सिन्था खालामनाङा जोंहा जयस्रिखौ बोरै मोजाङै फाहामनो हागोन बेखौसो जों सिन्था खालामनांगौ फंबाय बाजै बाजै ओइ बाजै मानो फैदों नों बेवहाय आं नोंखौसो लांनो फैदों बाजै आंखौ लांनो नोङो आंनि हौवाखौ बरना लानो लाजियाखै नोङो बाजै नों बेफोरखौ मा बुंदों आंखौ नुवाखै सानदों नोंसोरो नोंसिनि गेलेनायखौ आं नुगासिनो दङ नों गोरोन्थि सानबाय बाजै गोरोन्थि साननाय नङा जानांगौ नोंनि थाखायनो आंनि हौवाया दिनै बेयाव फैयाखै रान्दि हिनजावफ्रा माबायदि हौवा बरायो बेखौ आं मिथिखायो बाजै नों बेफोरखौ मा बुंबाय थाखो बेथ' आंनि आदासोना आरो बेबो आंखौ गावनि बिनानाव बायदि मानियो जोंनि न'खरा दिनै जोबोद खैफोदाव गोग्लैना दं बाजै बेनि थाखायनो आदाफोराबो जोबोद खस्थ' मोननांबाय आरो आदाया नोंखौ गोसोखांनानै बेसेबां दुखुआव थायो नों बेखौ मिथिगौ बाजै
आं आदामोननाव ओंखाम संग्रा गैयैखायसो आं संनानै होफैदोंमोन नामासै नों बेफोरखौनो मा सानखो आरो मोनसे खोथा गोसोआव लाखिबासै हौवा हिनजावनि गेजेराव फोथायलायनाय गैयाब्ला माब्लाबाबो मोजां संसार जायाबासै आरो नों आदानि सायाव अननाय दंब्ला सानसेब्लाबो आदानि सेराव फैफिनदोंबासै नों गोरोन्थि दासानबासै आं थांनोसैबासै नों आदानि सेराव फैफिनदोंबासै नों गोरोन्थि दासान नेहा नों आंखौ निमाहा होदो प्रबिन आं नोंनि सायाव गोबां इनाय खालामफ्लांबाय आंखौ निमाहा होदो जाबाय दे गाबनांला जस्रिया बोरै दङ जस्रिया बैयाव दङ औ जस्रिखौ नायनोसै दङ मावजि आंना साख्रिया जाबायना दाख्लै आदाया नोंसानाव थांनायावनो एपइन्टमेन्ट लेटारा फैदों होमबा नों साख्रियाव थांदो ना आंखौ मानो बेयाव नेबाय थादों आंनि थाखाय नों गावनि लाइफखौ बरबाद खालामनाङा ना नङा मावजि नोंनिख्रुइ साख्रि देरसिन जानो हाया बिदिबा नों आंखौ हाबा खालायदो नाङा मावजि नाङा नों हामग्रो बाजै नुवाखै मावजिया दानो हाबा खालामनो होदों नाङा आगै नों हामग्रो नों हामखांबानो नोंसोर सानैनि जुलिखौ जों खालामनानै होगोन नाङा आंखौ दानो हाबा खालायदो ना बिदि नङा मावजि नों हामग्रो नों हामबानो जों हाबा खालामगोन मावजि नाङा आगै दानो हाबा खालायदो आं थैनानै थाङोब्ला जों सानैजों बै दंफां सिङाव लोगो हमनाया बे दंफां सिङावनो आंखौ नागिरबाय था आं बेहायनो थागोन नों थैया मावजि नों थैया मावजि आंखौ हाबा खालायदो ना नों बिदि दाबुंना मावजि आं थानाय नंला खोमा बाजै आब' बेखौ आंखौ हाबा खालामनो थिनदो ना आगै नों हामबानो हाबा होगोन ना मावजि आंखौ हाबा खालायदो ना मावजि
मावजि मावजि मावजि नों सिखादों ना आं नोंखौ हाबा खालामबाय मावजि आगै मोगथां नै ओंखाम जाहैनोसै फै आगै मोगथां नै ओइ मोगथां मोगथां ओंखाम जाहैसै थ' मोगथां ओंखाम जानोसै फैदो फंबाय ओंखाम जानोसै फैदो ओंखाम जाहैसैलै फंबाय फैदो ओंखाम जाहैसै होनदों ओंखाम जाहैसै होनदों फैदो ओंखाम जाहैसै ओंखाम जाहैसै होनदों नों साला सासे सिख्लानि थाखाय फाग्ला जानो हायो नों नैबे बिदानि थाखाय मोजां जानो हाया नोंनिया नोंखौ नैसिनिफ्राय फेदेरनानै बिमाफोरनि अननाय होबाय नों अननाय होनायखौ एसेबो बुजिया नों गावनि मावजिनि थाखाय मा फाग्ला जानो हायो नैबे बिदानि थाखाय नोङो मोजां जानो हाया नोङो बिदानि अननाया अननाय नङा सासे सिख्लानि थाखायब्ला फाग्ला जानो हायो गावनि बिदानि थाखायबो मोजां जानो हाया बियो बाराबो होखारगोन दिलां नों बिदानि अननायखौ बुजिया बियो मावजि मावजि एन्जर एन्जर नों आंखौ मानो गारनानै थांखो मावजि नों आंखौ मानो गारनानै थांखो
गाबबाय थायो एन्जर नों मानो बिदि गाबबाय थायो नों गाबबाय थायोबा आं थानो हानाय नङा आरो आं थानोबो हाखाया नों मानो आंनि थाखाय एसेबां दुखु जाबाय थायो आंथ' नोंनि खाथियावनो जेब्लायबो दंखायो आरो आं जेब्लायबो नोंनि खाथियावनो थाबाय थागोन नों मानो साख्रियाव थाङाखै नों मानो साख्रियाव थाङाखै थां सना नों साख्रियाव थांदो आं जेब्लाबो नोंनि खाथियावनो थाखागोन सना नों जेब्ला नागिरगोन अब्लानो आंखौ मोनगोन I love you सना माउजि ओइ माउजि बहा जाखो नोङो माउजि